पलिटिक्स राजनीति बर' राजखान्थिनि सोमोन्दै नोंथांनो बाथ्रा बुंनो लादों नाथाय जोबोर बाङायल' बाथ्रा बुंगोन आङो नोंथांनो आङो सानै गेदेमानिसो बाथ्रा खोनासंगोन बे भिडिअनि गेजेरजों जानो हागौ नोंथांना खोनासंखाबाय जायफोरा खोनानो मोनाखै नोंथांना खोनासंबानो जाबाय मैयाबो नोंथांनो आं इउजि ब्रह्म बिथांनि बुंनाय खोनासंदोंमोन दिनैबो आं नोंथांनो बेखौनो खोनासंगोन बिथाङा मोननैसो पलिटिकल बाथ्रा बुंदों आरो बीपीएफ आरो यूपीपीएल ज' जानायनि सायावबो बिथाङा माखासे रिएक्शन बादि बाथ्रा बुंदों आरो रोनगोरा नार्जारी जोंनि राज्य सभानि एमपी रोनगोरा नार्जारी बिथाङाबो माखासे बाथ्रा बुंदों बेखौबो आं नोंथांनो खोनासंहोगोन थारैनो रोनगोरा नार्जारीया मा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासंनो हागोन आरो इउजि ब्रह्म बिथाङा मा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासंनो हागोन इउजि ब्रह्म बिथाङा मोननैसो बाथ्रा बुंदों जे बीपीएफ आरो यूपीपीएल खौसे जानायाव हाग्रामा महिलारी बिथांनिफ्राय जितु प्रमद बर'आ बुंदोंना जे हाग्रामा महिलारी बिथाङा खौसे जानायाव गावनो माने इच्छा गैया बे बाथ्राखौ बुंदों आरो फेलार जानायनि जाहोना जाबाय हाग्रामा महिलारी बे बाथ्रानि सायाव बिथाङा रिएक्शन होदों आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा 2025 मायथाइयाव इलेक्शनखौ जाय जेरै गेलेया मानो नाथाय इलेक्शनाथ' बीजेपीनि दैदेननायावनो एलायन्स सरकारानो जागोन आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों 2025 मायथाइयाव बीपीएफआ जे हारसिङै इलेक्शन गेलेयो मोनब्रैहालागै फैगोन आरो माने सिंगल डिजिटआव फैगोन आरो 4निफ्राय 5 एमसीएलएल'सो देरहानो हागोन होनना बुंदों आरो एमसीएलए जेनेरेल मेम्बार एमसीएलए देरहानो हागोन मात्र 7निफ्राय 7 बेबादि पलिटिकल एटाकबो बिथाङा खालामदों आरो स' जायखियानो जाया 2025 मायथाइयाव बीपीएफआ हारसिं गेलेगोन होननाथ' बुंनानै लादों नाथाय बिथांमोना थारैनो जोबोद गाज्रि कन्डिशन जामारसिगोन नामा बिदिब्ला बेखौथ' समा खिन्थागोन नाथाय जि थासारि नुदोंना 2025 मायथाइयाव बीपीएफनि जि थासारि बे जोबोर गाज्रि जागोनखौनो जोंबो आइडिया खालामनो हायो आरो मानोना बिथांमोना बाय इलेक्शनाव जा पारफरमेन्स खालामदों बेबो जोबोर उइक होननानै बुंगोन आङो बबेखानि इमानबो उइक नङा दे जेसेबां जों उइक सानदों एसेबांबो उइक नङा बिथांमोना गोबां भट मोनदों नाथाय देरहानो हायाखै देरहानाया गुबुन बिसय जियानो जाया मानो बिनि सिगांनि इलेक्शनफोरावबो एसे माने बिथांमोनखौ नुदों एसे दुरबलखौ नुदों 2025 मायथाइयावबो मा बिदिब्ला दुरबल जागोन नामा 2025 मायथाइयाव बिथांमोना गावसोरनि जि भट बेंक बेखौ बेसेबां स्ट्रं खालामनो हागोन बे समजों लोगोसे जागोन नाथाय जा बुंनो बिथां माने डेट मिन्स इउजि ब्रह्म बिथाङा जाय बाथ्रा बुंदों बेनिफ्राय जों बेबायदि आसा खालामनाय रोनगोरा बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों BKWSC बे मानो दिनैसिम सल्भ जायाखै जाफुङाखै इलेक्टेड बडिनि बाथ्रा बुंदों बिथाङा BKWSC आव माखासे गामिफोरखौ आइडेन्टिफाइ खालामनानै बिखौ मोनसे दाफामनाय महराव लाबोनाय राफा आसननि बाथ्रा बुंदों बिथाङा स' बेफोरखौ नोंथांमोना खोनासंबानो बुजिगोन नाथाय बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों मा बेवहाय आं मोनसे रिएक्सनबो होगोन स' बिथाङा बुंदों मा बर' रावखौ आसाम सरकारा बिमा बाथुल नोजोरजों नायदों होननानै आं साना बेबायदि बिथाङा बुंदों नाथाय बेबायदि बिमा बाथुल नोजोरजों नायाखैखौ जों हमनानै ला सानबाय नाथाय थेवब्लाबो जों दिनैसिमबो नुयो जोंनि बर' मिडियामनि बिजाबफोराव माखासे गोरोन्थि थायो जोंनि बर' मिडियामनि बिजाबा टाइमाव फैया मोनसे समावथ' बांसिन टाइमाव फैयामोन आथिखालाव एसे टाइमाव फैनाय जादों आरो गोबां बिबाङै नोंथांमोना नुगोन जोंनि बर' मिडियाम स्कुला थैनायनि लामायाव प्राइभेटाइजेसन डेट मिन्स प्राइभेट स्कुल गायसननायनि जि बे एलाउ होनानै मोनसे समाव बर' मिडियामनि स्कुलनि थासारिखौ जोबोर गाज्रि खालामदों जायनि जाउनाव जोंनि मानसिफ्रा प्राइभेट स्कुलाव फरायनाया बहुत बांबाय बेनिखायनो जों बुंनो हायो आथिखालाव जोंनि स्कुलफोरा थैनायनि जोबोर खाथियाव फिउचाराव मोनसेबो बर' मिडियामनि स्कुल थागोन बेखौ जों गनायजाथावानोखा नोंथांनि रिएक्सनखौ मा होयो नोंथांमोना बुंदो स' जियानो जाया मानो बेफोरखौ नोजोरखौ नायोबा जोङो एसे बिमा बाथुल नोजोरजों नायनाय बादिबो मोनो सम नाथाय बिथाङा गुवार लेभेलाव बिजिरनानै बुंदों जे बिमा बाथुल नोजोरजों नायाखै बिथांनि बुंनायखौ नोंथांमोना खोनासंबा बुजिगोन जियानो जाया मानो आं बेवहाय आंनि रिएक्सना जाहैबाय मा जोङो दिनै जुदि सानोबा जे जोंनि आसाम सरकारा जोंनि बर' रावखौ बिमा बाथुल नोजोरजों नायाखै हमना ला नायमाराखै नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे जों आरो टेनसन फ्रि जानांसिगोन बे नङा जोंनि गेदेमाफोरा पण्डितफोरा जुदि लाइट गुरै खालामनानै होयोब्ला ओरैबायदिबो जानो हागौ जे बर'फोरखौ दुरबल नुनानै
इसे थिला नुनानै गुरै नुनानै मा खालामनो हागो जोंनि फारसे बिमा बाथुल नोजोरबो हरखाब क्रिएट जानो हागौ लोगोफोर बेनिखायनो नंगौ हमनानै लानो हायाखै नाथाय बे समाव जों हगारनानै होनाया लोगोफोर बेनो आंनि रिएक्सना लोगोफोर नोंथांमोना मा सानो मा आं नंखाय बुंदों जुदि नंखाय बुंदोंबा नोंथांमोना बुंबानो जाबाय जे बिमा बाथुल नोजोरजों नायाखै होननानै जोंनि दावहाया जोबाखै जोंनि बर' रावखौ गायसननो थाखाय मोनसे गोजौ खुन्थियाव लांनो थाखाय गेरेमसा महराव लांनो थाखाय we have miles to go হলে ভাল ময়ো আহ্বান জনাম ময়ো বাৰে বাৰে কৈ আছোঁ যে এক হওক কিন্তু এক হোৱা দীপান বৰুৱাই কৈছে হাগ্ৰামা মহিলাৰ কাৰণে আলোচনা প্ৰক্ৰিয়াটো বিফল হৈছে তেওঁ উদ্যোগ লৈছিল যেতিয়া আৰু তেওঁ বিফল হৈছে বুলি কৈছে তাত নিশ্চয় কিবা এটা আছে কিন্তু মই এতিয়াও আজিও আহ্বান জনাম হাগ্ৰামাক পুনৰ বিবেচনা কৰক কিন্তু তেওঁ যে নকৰে সেইটো মই জানো ময়ো জানো তেওঁ নকৰে কাৰণ তেওঁ এটা আন্দোলনক নেতৃত্ব দিছিলে দল নেতৃত্ব দি আহিছে 17 বছৰ নেতৃত্বত চৰকাৰ চলাই আছে এটা পৰ্যায়লৈকে তেওঁৰ এটা আশা থাকিব আকৌ 2025লৈকে তেওঁ মানে চেষ্টা চলাই থাকিব আকৌ ঘূৰি আহিব পাৰি নেকি 25ৰ পিছত হাগ্ৰামাৰ চিন্তা যদি চেঞ্জ হৈ যায় এইটো মই ক'ব নোৱাৰোঁ চেঞ্জ হৈ যাবও পাৰে 25ৰ পিছত বিটিসি নিৰ্বাচনত বিজেপিও নিজাববীয়াকৈ খেলক আমি এইটো বিচাৰোঁ কিবা ক্ষতি হ'ব নেকি ইউপিপিএল আমি একো ক্ষতি নকৰোঁ বৰঞ্চ ভাল আমি বিজেপিও খেলক কংগ্ৰেছও খেলক সব দলে খেলক তেতিয়া সব দলে নিজৰ নিজৰ ষ্ট্ৰেংথটো গম পাব কিন্তু কথাটো এই কি খেলাটো যেনেকৈ খেলক বেলেগ সুকীয়াকৈ অকলে অকলে খেলক বা এটা এলায়েন্সতে খেলক যিয়ে নহওক কিন্তু গভৰ্ণমেণ্টটো কাউন্সিলতো এলায়েন্স গভৰ্ণমেণ্টে হ'ব আৰু এলায়েন্স গভৰ্ণমেণ্টত বিজেপি নেতৃত্বতে হ'ব কাৰণ ষ্টেটত বিজেপি আছে দিল্লীত বিজেপি আছে বিজেপি আৰু ইউপিপিএল লগত লৈয়ে এটা এলায়েন্স গভৰ্ণমেণ্ট নাথাকে নেকি বিপিএফ আৰু এইবাৰ 25ত মানে বহুত কমি যাব তেওঁলোকে এতিয়া 7টা না 8টা MCLA আছে বাকী যিমানবিলাক চব মানে ইউপিপিএল মুখী হ'ল বিজেপি মুখী হ'ল আৰু 25ৰ ইলেকশ্যনত 5টা বা 4টা নামি যাব পাৰে दाबो ग्रोम ग्रोमै दंबाय थायो गोदो मोनसे जोङो आन्दलनजों दङमोन दा आन्दलना जोबथ'बाय दिनै BKWC दङ माने जोथोन लानो थाखाय बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौ जोथोन लानो थाखाय जोंहा मोनसे सरकार दंसै दा आरो फारसेथिं जोंहा बड'लेण्डखौ जोथोन लानो थाखाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोनसे सरकार दङ जोङो आन्दलन खालामनानै बर'फोरखौ गावनि राव हारिमु थुनलाइखौ लाखिनानै थांनानै थानांगौनि थाखाय जों खामानिखौ मावबोदोंमोन आरो दिनै भारत सरकारजों रायज्लायनानै जों दिनैहाय जोंनि जे जेंनाफोर बेखौ सुस्रांनो थाखाय जोङो नाजाबोबाय थानाय जादों आरो बेखौ जोङो फ्राय जोंनि लुबैनायखौ जोङो मोनफुंबोबाय थानाय जादों माखासे खामानि मावबावनांगौ दङ बेखौ जों दिनै मावलांबाय थादों आङो बेखौल' खावलायगोन जे जोंनि राव हारिमु थुनलाइखौथ' लानानै जोङो मावलांबाय थानांगोनानो खिन्थु फैबाय थानाय समाव बुहुमजों दावगाफानो थाखाय जोंनि बर'फ्राबो जोंनि सोलोंथाइखौ जोङो गोख्रोङै जों नोजोर होनानै जोंनि इयुन जोलैखौ गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय जों बयबो खामानि मावनांगोन जोंनि फोरोंगिरि जोंनि बिमा बिफा जोंनि समाजा गुबै जों सोलोंथाइखौ बांसिन नोजोर होनानै जों खामानिखौ मावनांगोन आरो सरकारनिफ्राय जिखिनि आदाय खालामनांगौ दं जोंनि दंग' बान्दोनि खोथा माखासे जौगानायनि बाथ्रा बेखौ सरकारनिफ्राय जोङो मोननो हागोन खिन्थु जोंनि धोरोम फोरोमफोरखौ थिग खालामनानै समाज बेब'स्थाखौ मजबुत खालामनानै जोङो जाहाथे आब्रुथि गोनां मोनसे समाजखौ जोङो जौगालांहोनो हायो बेनि थाखाय जों बयबो खामानिखौ मावलांनांगोन आरो बे बुब्लियाव आं सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय दिनै थांनानै थानांगौनि थाखाय जेरैबायदि जोथोन लानाय खामानि मावबाय थादों बेखौ जोंनि रायजो राजाफ्राबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जों मदद खालामबाय थानांगोन आरो जों ज' खामानि मावनायाव जों बयबो आवगायबोनांगोन बिटिआरनि बायजोआव थानाय गोबां बर' गामिफोराव लामा दालांनि लामा दलांनि जेंनायाथ' गोबाङानो दङ आरो बेखौ सुफुंनांगौनि थाखायनो जोङो थांनाय 2020 मायथाइनि जि एकर्ड बे एकर्डआव जोङो नैबे BKWCखौ जोङो दाना होनाय जादों जायनि गेजेरजों बिटिसिनि बाहेरायाव थानाय बिटिआर रिजननि बाहेरायाव थानाय बर'फोरनि दंग' बान्दोनि जेंनाखौ जाहाथे सुफुंनो हायो गतिके दा जोंहा मानगोनां मिनिस्टार बसुमतारी बिथांनि दैदेननायाव मोनसे काउन्सिल दङ बे काउन्सिल मोनसे बाजेट होदों आसाम गभर्नमेन्टआ दा आसाम गभर्नमेन्टआ बुंदोंमोन बे काउन्सिलनि गेजेरजों जोङो गोग्लैसोनानै थानाय गामिफोरखौ जौगानायनि थाखाय खामानिखौ मावलांबाय थागोन पर्यायक्रमै मावलांबाय थागोन बे मोनसे प्रसेसआव हाबनानै दं दा बेखौनो जों एसे मोजां जोथोन लानानै बिनि गेजेरजों आं मिजिंथियो BKWCनि गेजेरजोंनो आसाम गभर्नमेन्टनि जिखिनि खामानि मावनांगौ दं बेखौ जोङो जोंनि बर'फोरनि जायगायाव खामानि मावनो जथेस्थ' जोङो सुबिदाखौ जों मोनो
बर' रायजोफोरनि गेजेराव मोनसे बर' रायजो आरो गेदेमा सुबुंफोरनि गेजेराव मोनसे सोंलु थांबाय थायो जे भारत सरकारजों गनायजानाय बर'नि रावा दा आसाम सरकारजों बिमा बाथौ नोजोराव नायदों रायजो सभानि मा बुंनो आंथ' आसाम सरकारा बिमा बाथौनि नोजोरजों नायदों होननानै आं सानो बेखौ जोङो गुवार नोजोरजों जों नायनो जोंनि रावा दिनै भारत सरकारनि गोरबोआव जों जायगा मोनबाय ओइथ सिडिउलाव जों जायगा मोनबाय आंबो दाख्लै रायजो सभायाव बर' रावजोंनो आंनि बिबुंथिखौ आं लाखिदों आसाम एसेम्ब्लियावबो दिनैहाय आसामनि एसेम्ब्लिनि सिङावहाय बर' रावजों दिनै बुंनो हायो जोंनि एमएलएफ्राबो बुंदों आरो बेवहाय आसामाव जिखिनि एसेम्ब्लिनि सिङाव जिखिनि थासारि थांबा रायजोफ्रा नुबाय बेहाय बर' रावनि लिरजोबनाय दं गतिके दिनैहाय नोङो बर'नि सोलोंथाइ बर' राव जि सोलोंथाइ बर' रावनि जि मोनसे सोलोंसालिफोर दं बेखौ जोथोन लानायाव आं सानो बिमा बाथौ दिनै नायनायनि प्रश्न गैया आरो जोङो बर'फ्रानो आसाम सरकारजों लोगो जानानै खामानिखौ मावगासिनो दं बिपिडब्लिउसिआबो खामानिखौ मावगासिनो दं बिटिआर सरकाराबो खामानि मावगासिनो दं आसाम सरकारजों जोङो दिनैहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएलआ ज' जानानै जों खामानि मावगासिनो दङ जथेस्थ' बय माने बर' राव बर' हारिमु सोलोंथाइ बेखौ बेनि जौगानायनि खामानि मावनायाव जथेस्थ' जों जाफुंसारनो हादों आरो आसाम सरकारा बेखौ नोजोर होबाय थानाय जादों नंगौ गोबां जेंना दंबावो बेखौ जों मानिनांगौ आरो बे जेंनाखौ आं सानो फैबाय थानाय समाव जोङो लासै लासैनो जों फोजोबलांनो हागोन दिनै आबुं जानायनि सायाव मा होनदों बिटिडब्लिउआ दासिमबो आबुं जायाखै बेनि सायाव बे मोनसे प्रक्रियायाव दंबाय थायो बेयो मोनसे पलिटिकेल सेटआप आरो बुंनो थाङोबा बिटिसि रिजननिफ्राय बिटिडब्लिउसिनि सिङाव जे बर' गामि स्केटार्ड बबेबा जिल्लायाव माने 10टा 12टा बबेबा जिल्लायाव 50टा बिदि दङ बेखौ जोङो आइडेन्टिफाइ खालामजोबनानै सिस्टेमेटिक भाबै बेखौ जोङो मोनसे समस्ति बानायनांगौआ बारा गोरलै बाथ्रा नङा फारसेथिं जोङो गवालपारायाव मोनसे राभा हासं दङ जिखिनि बे माने मिसिं अट'नमास काउन्सिल दङ बिनि सिङाव आरो बिटिडब्लिउसि दङ बेफोर माखासे एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप खालामनायाव गोबां माखासे जेंना दङ बेखौ दा मावबाय थादों आरो आं सानो बेफोरो मोनसे महराव फैबाय दा हयथ' बेखौ फैबाय थानाय समावहाय बे जेंनाफोरखौ जों सुस्रांनो हासिगोन आरो मोनसे सेटिं खालामनायनि गेजेरजों बे मोनसे इलेक्टेड बडि लाबोनो थाखाय बे सुबिदाबो फैगोन बिनि थाखाय जों एसे नेबावनांगौ